दिखांनो हालायलायाखै तरमुजखौ जि गोलोरखाने बेसेबां लाखो 50 थाखा 50 थाखा जोंथि जि दाम जादों रब्रा र मोजां खिथिनो था अबेयाव र गाय अबेयाव था स' लोगोफोर जों दा तरमुज जानोसै जि गोलोरखा ना लानो हालायलायाखै स' लोगोफोर नाय जों तरमुज जानो नागिरदों दा जों तरमुज जानोसै आयु जि गोराखाने आउ so beautiful स' नाय जों दा बेखौ बिदि पिस खालामना लाबाय जानोसै जानाय नायबासो मोनथिसिगोन आरो ना गोदै नंगौना नङा स' जानाय नायनोसै स' जों दा जानोसै गोदैखाना मानो जि गोदैखा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खालि तरमुज खेथिल' खालामो आरोना स' नोंथांमोना जों तरमुज नांगौबा एभेलेबल जोंनि रुटा माने सरि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैबानो जाबाय आरो खालि तरमुज खेथिल' खालामखादों आरोना देग्लाय बांसिन जादों आरो तरमुज खेथि खालामनाया स' आं दाखालि टाउनाव थाइसेयावनो 45आव बायना लाबोदों आरो ओमफ्राय बे थाइनोदों 50आव मोनबाय आरो स' सिनायनाय मानसि नालाय ओंखायनो 50 होबाय आरो नङाबाथ' थाइसेयावनो 45 लाखायो आरो थाइसेयावनो माने केजियाव आरोना केजियाव सेरसेयाव खोमा थाइसेयानो अहाखायो आरो नङा नै दा बेगर दोंसोयो बेगरखौ बोखाना लाग्रोनांगौ आरो माने मोजां जायो आरो बेगरखौ थाइसेयानो अहाखाया yummy Marah sana di mana? Gua kamu nya? Aku zasap. Kakaknya. Kau lemah ni nang sebele. Mana sih juga pugale sakade. स' नोंथांमोना बिहारि रायलायनाय खोनादों जानो हागौ जोंहानि न' खाथिनिया नांजाबनाया बिहारिसो आरोना ओमफ्राय जि दावराव खामखायो भिडिअ खालामबा खोनाजोबो आरो गाजानो स' लोगोफोर जोंनि जानाय भिडिअखौ मादि नुखो जुदि नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय